जोंहा गुबुन गुबुन बोसोरनि बादिनो एबारबो गौरां दैमानि सेरफाङावनो जोंनि बड'फा कालसार कमप्लेक्सआव 27, 28, 29 जानुवारि सानथामनि हाबाफारि लानानै जोंनि थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबोआ जानो थांगासिनो दङ। आरो बे हाबाफारिखौ जोंनि बिटिआर सोरखारानो सिगांफोरनि बायदि एबारबो खुंनो थाखाय थाम थिम खालामगासिनो दङ। आरो बेवहाय जोंनि भारत हादोरनि अनगायैबो गुबुन गुबुन हादोरनि थुनलाइगिरि, गेदेमा थुनलाइगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। आरो बे बाहागो लाफैनायाव जाहाथे जों बयबो जोंनि बे खाथि खाला ओनसोलनि रायजो राजाफ्राबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, बेखौ आङो खावलायगोन। आरो बे थुनलाइ क'क्राझार थुनलाइ फोरबोनि मुङै जोंहा गांसे एन्थल'जि एबा जथायनाय मोनसे बिजाबबो जों दिहुननो थांगासिनो दङ। आरो बे जथायनाय बिजाबनि सुजुगिरिया आंनो। आरो बेनि हाबाफारि मावनाया जोंहा सोलिगासिनो दङ। जाहाथे नोंथांमोनहा जेबो हारि, धोरोम, राव सायख'आलासिनो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो। आरो बे जोंनि बिटिआर सोरखारजों खुंफुंजानाय बे गेदेमा मोनसे थुनलाइयारि फोरबो, गियाननि फोरबो, थुनलाइयारि फोरबो माने गियाननि फोरबो, बे गियाननि फोरबोआव जाहाथे बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैयो, बेखौनो आं खावलायगोन। जाहाथे नोंथांमोनहा रावबो उनफिननानै थाया, बयबो बाहागो लाफै, बेखौनो आं बुंनानै आंनि जि बुंथिनाय, थामथि थुनलाइयारि फोरबोनि मुङै बुंथिनाय, बे बुंथिनायखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।